खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 आगस्ट 2025 मायथाइ एबा 17 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथाङा फोथायथिजों बुंफबगोन। मोनसे गोनांथार खामानिया आबुं जानो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नखरारि आयदाफोराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। मोजां मोनलायनाय जराफोरा गोसो गुदुं बुब्लिफोर थानो हागौ। सावस्रियाबो साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सनानि गाब। वृषभ राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। आद्रा थानाय हाबाफोरा आबुं जागोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरा गोदान बिबानफोर मोननो हागौ। नखरारि जिउआव गोरोबलायनाय फैगोन। मोजां मोनलायनाय जिउआव सैथोथि आरो रोखाथिया थागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सासे खाथि लोगोनिफ्राय मदद मोनगोन। गोदान सोमोन्दोफोर जोनोम जानो हागौ जाय इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होगोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। नखरारि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। गावनि आंगोजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। थाबथानानै थानाय रां मोन्नायनि जाथावना दं। न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआ गोजोनथाव जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन, नाथाय गिलिर आदारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। दिनैनि साना थुलुंगानायजों बुंफबगोन। हाबाफोराव जाफुंसार जानो हागोन। राङारि मुलाम्फाया जाथावना। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। नोंथांनि अनजालुजों नोंथांनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। सावस्रियाव एसे मेंनाय जानो हागौ, बेनिखायनो जिराय। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों केसर गाब। कन्या राशि। दिनै खाफाला नोंनि फारसे थागोन। गोजाम बिथांखिफोराव जाफुंसारनायनि खाबु दं। जिउ राहा जौगानायनि आसा दं। नखरारि जिउआ गोजोन जागोन। जराफोरनि गेजेराव गावजों गाव बुजिलायनाया बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि थांखिफोराव गोसो होनांगोन। गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनिफ्राय मदद मोनगोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थुलुंगा मोनगोन। नोंथाङा सावस्रियाव एसे लोरबां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोसोम गोथां। वृश्चिक राशि। दिनैनि साना मुखुब जागोन, नाथाय मुलाम्फा गोनांबो। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। नखरारि जिउआव खुसि आरो गोजोन फैगोन। मोजां मोनलायनाय जिउआव फिसा-फिसौ जेंनाफोरखौ नेवसि। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोसोम गोजा। धनु राशि। आथिखालाव हाबाफोरखौ फोथायनाय आरो गोब्राब नाजानायजों मावफुंनाय जागोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। जुलि जानाय जिउआ गोदै जागोन। बे साना मोजां मोनग्राफोरनि थाखाय रमान्टिक जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब,
खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा गोब्राब खामानि मावनांनो हागौ, नाथाय बेनि फिथाइया गोजोनथाव जागोन। आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव दिदोमथि फैगोन। सावस्रिनि थाखाय यगा आरो ध्यान खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन। साख्रि आरो फालांगियाव जाफुंसार जागोन। नखरजों सम हगारनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। गावनि आंगोजों गोरोबलायैफोरा सुस्रांजागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा हास्थायनाय जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा गोजाम दाहारफोरखौ सुख'नायाव मदद मोनगोन। नोंथांनि खामानिनि आबहावायाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। नखराव मोनसे गोजोन थासारि फैगोन। नोंनि पार्टनारजों गोसोआरि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।